जोबोद मोनसे गिदिर एचिभमेन्ट मानोना दिनै बेवहाय 5-8 फलानफ्रा फैनानै बेवहाय गावसिनि हाथियार आरो बायदिसिना मैनि गं मैदेरनि हाथाय बायदिसिना बेवहाय गथायफैदों आरो बिथांमोना इयुनाव सिखार खालामला होननानै बिथांमोना दिनै फैदों। जों बिसोरखौ बरायदों आरो दिनैनि समाव जोंनि नेशनेल पार्क जि दङ जोंहा वाइल्ड लाइफ बेफोरो जोंनि मोनफा मोनफा गिदिर गिदिर धोन बे धोनफोरखौ जोङो बासायनानै लाखिनांगोन। दा अब्लासो जोंनि आबहावाया मोजाङैनो थानायजों लोगोसे बेफोरो जोंनि थाखाय मोनसे गिदिर गिदिर इक' टुरिज्म बियो जानो हायो। दा बिनि थाखायनो बिथांमोना फैनायखौ जों बरायदों आरो बिथांमोननि थांनानै थानांगौनि थाखाय दिनै जोङो 50,000 करि बिथांमोननो चेक होगोन। बिनि उनाव 1,20,000 करि IBS स्किम होगोन आरो बिथांमोननि जि आइजोफोर दङ न'आव बिथांमोननि थाखाय मोननै जोङो हेन्डलुम क्लास्टार जोङो गायसननानै होनो सानदों आरो जायफोर दिनैसिमबो बेबायदि सिखार खालामनाय हाबाफारियाव दङ आं बिथांमोनखौ खावलायदो बिथांमोना थाबैनो फैनानै सारेन्डार खालामफैनांगौ एबा मेन स्ट्रिमाव फैनांगौ। जोङो बिथांमोननि जिउ खुंनायखौ दायथ' लागोन आरो बेजों लोगोसे मोनसे खावलायबानो सानदों जायफोर दिनै दंफां खावनाय एबा दंफां दाननाय बा खामानिफोरखौ मावबाय थादों बिथांमोनाबो बेखौ दोननांगौ आरो बिथांमोननि थाखायबो जोङो थांनानै थानायनि माखासे राहा लामाफोरखौ जोङो दिनै बानायगासिनो दङ। आरो बे हालामाव थानाय नेशनेल पार्कनि साखाथि फाखाथि थानाय जोंनि NGOफोरा स्पेसियेलि रायमना गल्डेन लेंगुर जि NGO बिथांमोननि नाजानायाव बे हाबाफारिया जाफुंनो हादों आरो दिनै 57सा जोंनि सिखारिफ्रा आखाइ दैखांफिननो हाबाय आरो आखाइ दैखांफिननानै दिनै बेखौ फोरमान होनो नागिरदों दि रायमना नेशनेल पार्कखौ लाखिनायनि जौगाहोनायनि दायथ'आ बिथांमोननिबो नङा। बिथांमोननि थांना थानायनि थाखाय बिथांमोनहा मा खालामो? बिथांमोननि थांना थानायनि दायथ'आ सरकारा लागोन। लोगोसे जोंनि पाब्लिकफोरखौ अननानै दसे सम धैर्य हमनो थाखाय खावलायनाय जाबाय। रेन्जआव थानाय river rafting boats, pedal boats, touring cycles, and tent houses. जोंनि बे बिटिआर हालाम मोनसे गेरेमसा महरखौ आं गोजोननाय मोनदों। मानो जों सिखार खालायनानै जों गोबां बोसोर जाबोदोंमोन। दिनै बे बिटिआर हालामाव बे गेरेमसा महराव जोङो गोजोननाय मोननानै बे बिटिआरनि गेजेराव जों मोनसे बे 50,000 थाखा मोननायजों गोजोननायजोंल' नङा न'खर फोथांनायनि थाखाय मोनसे सुबिदा राहाखौ आसा खालायो।